जोंनि बेंटल राग मिउजिक स्कुलनिफ्राय बा एकाडेमिनिफ्राय जोंनि बेंटल हालाम लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट रायजो राजाफोरनिसिम बयनिसिमबो सिगांहाय खुलुमहरनाय जाबाय। दिनैनि जेनाखि खौरां मेल खुंनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय थांखियानो जाहैबाय फैगौ जेनाखि 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम जे मिउजिकनि वर्कशप जोङो खुंनो थाखाय आखायाव जोङो लानाय जादों। दा बे जायफ्रानाखि बे मिउजिकखौ मोजां मोनो ओरै बैसोनि खोथा बेहाय फैला आरो गार्जेनफ्राबो बेहाय इनभल्भ जाफानो हागोन। जोङो बिथांमोन बयखौबो जों हांख्रायदों जाहाथे बे मिउजिक वर्कशपनि गेजेरजोंहाय माबा मोनसे जाहाथे मोनदेरनो हायो। वर्कशपआव बाहागो लानो थाखाय मा खालामनांगौ? बेहाय बाहागो लानो थाखायहाय जायफोरनाखि मिउजिकखौ स्पेसियेलि मोजां मोनग्रा बिसोरो फैनानै बाहागो लानो हाफैगोन। रेजिस्ट्रेसन खालामनांगोन, सरि। जोङो डिटेल्स जोंनि कन्टेक्ट नाम्बारफोरखौ जों होनाय जाखागोन। बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो डिटेल्सखौ मोननो हागोन आरो। जोंनि बे मिउजिक वर्कशपनि गुबै थांखिया जाहैबाय जाहाथे जोंनि इयुन जेनेरेसना मिउजिकआ मा बुस्थु बेखौहाय जोङो जोंनि इयुन जेनेरेसनफ्रा मोनथिनानै जाहाथे बेहाय मिउजिकखौहाय सोलोंफैयो आरो बेजोंहाय जे मा मोनदेरनो हायो बेखौ जायफ्रानाखि मिउजिकखौ सोलोङो बिसोरनो मोनथिनो हागोन आरोखि, मोननो हागोन। नाथाय जोंनि माखासे ओनसोलाव गोबां गामि ओनसोलावहाय माने बेफोरबायदि माखासे टेलेन्ट गोनां लाइमोनफोरखौ बाहागो लानानै मा खालामो? दा जों बेफोरखौनो जों सिन्था खालामदों। जों बे मिउजिक वर्कशपनि गेजेरजोंनो जोंनि जेनाखि मा होनो बेकवार्ड बे एरियाफोरनिफ्राय जोङो जाहाथे बे माबायदि माने गथ'फ्रा टेलेन्टेड दङ, जेरै गिटारफ्राव स्पेसियेलिस्टफोर थायो आरो रोजाबनायफ्राव थायो, मोसानायफ्राव थाखोमानानै थायो। दा बेफोरखौ जोङो एसे सोराङाव जों लाबोनो हायो नामा, बे मोनसे जोंनि थांखि। आरो लोगोसे बे गरम बन्द'आवहाय जोंनि स्टुडेन्टसफ्रा जाहाथे ओरैनो बेखार माने माबा मोनसे गाज्रि आबहावाफोरजों जाहाथे थांनो हाया, बेखौबो जों बे नोजोर लाफादों आरो। जायगाया जोंना नैबे बेंटल, नैबे गोदान कमिउनिटि हल सद्भाबना होननानै बुङो, बेहायनो जोङो बेखौ खुंगोन। ओरै गाहाय आलासि महरै जोङो ओरै बिटिसिनि जोंनि EM रनजित बसुमतारिखौ जोङो हांख्रायदों। आरो लोगोसे मानगोनांफोर दङ, ओरै जोंनि डिस्ट्रिक्टनि DC सार, बेखौबो जों कन्टेक्ट खालामदों आरो गोबांथार दं। जोङो एक्सुवेलि जोंनिफ्राय जोङो बेखौहाय जोङो जास्ट जोङो हेल्पल' खालामगोन, नाथाय रिसोर्स पार्सन हिसाबै जोङो जायफ्रानाखि मोजांथार फोरोंनो हाग्रा जोङो बेखौ जोङो बाहेरानिफ्राय जों लाबोगोन। ओरै फारियै भकेलनिफ्राय लानानै गिटार, ताबला, बेनिफ्राय काथक, मडार्न डेन्स आरो फाइन आर्ट्स आरो ताबला ना, गासिबो बाहेरानिफ्राय फैगोन।